हेलो लोगोफोर नै आं दंफैयो मुरे केम्प देवबार हाथायाव आं माखासे खोन्थालांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादों आंजों लोगोसे हाथायाव आं दिनै मा लागोन आरो नैबे हाथायखौबो आं माखासे खोन्थालांगोन नोंथांमोना बिदिबाथ' आंजों लोगोसे थांफाबाय थादो चल थांसै आङो दायो हाथायाव बिश्वकर्मानि नैजाय माबाथाय नुदोंना नारें मुदुफुल बहल ओरैजाय माला मोनजेनबाय आरो आदानाव थांसै नैखौ लानोसै आं दायो फार्स्ट टाइम बुनिया बुजिया माबायदि आदा बुनिया बुजिया बारा दाम नङा गाबोनथ' बिश्वकर्मा नालाय लांसै आङो गाबोन मानसिफोरनो जानो थाखाय नैखौ लानोसै बुनिया बुजिया फोरजे बाजै खोन्थानोसै आं नै जोंना बाजैया जुलाफि सावदों आयै हाबाब बाब नै बाजैया गरमथार ना बाजै बेसे गोबाव जाखोब्रा बाजै नालाय बिदि माबानायालाय जुलाफि फाननायालाय औ जुलाफि सावनाया 11 बोसोर हाबबाय ना 11 बोसोर बबे हाथायाव थाङो जोङो मंगलबार हाथाय थाङो बिस्थिबार हाथाय थाङो मंगलबार हाथाय माबे हाथायाव बांसिनलाय मोजां बुंनो हाया ना अबेबा मालाबा अबेबा बांसिन थाङो एबारथ' फुजा सम जाबाय फुजा समफ्रावसो मोजां खोमा दै आंनिखौ दा सुनादों दै माबा नागिरबावना र' आरोबाव जाय खोन्थाबावनोसै बे जाबाय मुरे केम्प हाथायाव नै जोंना मा होनदों दिंखिया नायो दिंखिया ओमफ्राय ओरैजाय मान्दे ओमफ्राय जोगोनार ना ओरैजाय नै मैगं खोन्थानोसै आङो कबि स्कस ना पटल बेलाहि ओरैजाय गासिखौबो खोन्थाजोबनोसै ओरैजाय माखौ लागोन आं दायो गरमलै ओरैबायदि गरम सान्दुं गोसाजों जाला सान्दुं गोसा ना मा लाबोदो आच्छा बेलाहि ना बेसे गोबाव जाखो औ ओरैनोथ' आङो 2002 ना आच्छा दिनैसिम दासिम एकदम खालामगासिनो दङ ओमफ्राय अबेबा पार्मानेन्ट दखान दं नामा पार्मानेन्टआ आंना उगुरियाव दङ उगुरियाव ना आच्छा ठीक আছে दे गोजोननाय थाबाय बोथोरा बिराद गुदुं ना हाव ना गुबावसो जा खानाया खमखा होनलाय ठीक আছে खोन्थाबावनोसै आङो ओरैजाय लालायबाय नै गासैबो मैगं बाजार खोन्थानोसै आंनो दा मा नांगौ बिबार ओरैजाय नै मबाइल फानग्राफोरा बेखौ खोन्थानोसै आं एसे কি পায়ো সব পায় ঘড়ি পায় ঘড়ি টস পায় না লাইট পায় মনি ব্যাগ পায় কোন বজাৰত যায় ক'ত বজাৰ রামপুর হলকবাড়ি বাসনি ক্যাম্প ক'ত বেছি ভালো নলবাৰী হয় আচ্ছা सोरबा जुदि नै नांगौबा लांफैनो हागोन घড়ি रेडिअ' मेम'रि ओरैजाय खोन्थानोसैलाय नैबे खुसेर नालेंखर কিমান এইটো কুহেৰ হা 30 টকা এটা ইমান সৰু ন লোকেল ন मोजां ना 30 টাকা নে बियो खुसेरा आरो खोन्थानि এটা লাভলাইবাই नै 500 এইটো কি বস্তু গোল্ডেন কি সুবাই আছে রে হ্যাঁ এইটো কি বস্তু এইটো তেজপাত এইটো টেঙা ন এইটো কিমান এটকা গোল্ডেন 30 টকা 50 টকা কোনটো 30 টকা 30 টকা না এইটো কি কুমুৰা এটা আনছি টেস্টি গদে সেরা সে জানাবি আং এবার এইটো নিজে 500 বিলাহি ओइनि दखानाव बा जिरायदों माने गरमथार ना गरम जिरायनो हायाखै ओरैबायदि गरम ना Lepas dia lemak lokal lemak. Macam sobai bima banualai.
बानलुआ मा बेलाय अबेनि सालान भिकुरियालाय बेलाय अबेनि ना गोरानालाय सिमोन सापुरि बेसेबां बेलाय केजि केजि बेसेबां 600 700 आव फानो होमब्ला एटु किमान नै बिश्वकर्मानि आं बिबार लानोसैलाय माला एबार बे सानसु सासा एटु किमान 30 टका आरो एटु एटु 80 टका नुदोंना इमान फिसा मालानो 40 टाकानो मा जागोन कबानिसो आबुनि सालान गोगामुख बेसे बेसे मारिছে নেকি গরম আছে হ্যাঁ এটা গোগামুখ খুদিব যে তাতকে বেশি হলে কম বেশি মারা নাই নেকি বেশি নাই নাই মারা ন আৰু এইটো এই লাম্বাটো বগা বগাটো 10 টকা এইখন লাংনা এইটো কিমান 10 টকা ন নেবে যাইবেন 10 টাকা সেয়ানে উপায় গিয়া দা লাংছে আং